फालिहोनायनि जे मोनसे बिथोन बा सरकारा गनायना लानाय बे जोंनि गोजोनथाव बाथ्रा आरो गभर्नमेन्टनि बेयो आसारखौ जोङो बेनि थाखाय गाहाम हामलायनायखौ बावनांगोन साबायखर बावनांगोन बिथां जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि शर्मानि दैदेननायाव बे खाबुखौ जोङो मोननो हानाय जादों दा जायखि जाया जोंहा मावनांगौआ गोबां दंबावो चेलेन्ज गोबां दङ बे गोबां मावनांगौ दं आरो चेलेन्जखौ जोङो गनायनानै लानानै हाबा मावलांनांगौआ दाबो जोंहा जोबनाय नङा आरो इयुनावबो जोबनाय नङा मानोना बुंनो थाङोबा जोंनि गेजेराव दाबो गोबां जेंना जेथो दङ जाय जेंना जेथोफोरखौ जोङो खौसेनानै जयैनो खौसेनो खामानि मावलांनायनि गोनांथि दङ बर'फ्राबो जोंनो मोनसे मोन्थोर होलांखादोंमोन स्ट्रागल फर इउनिटि थ्रु स्ट्रागलनि बाथ्रा आरो माने खौसेथिखौ बिथाङा फोथायनानै जोङो फोरोंलांनाय बाथ्रा खौसेथिनि गेजेरजों जोङो हाबा मावनांगोन आरो जोंनि सोमावसारनायनि गेजेरजों जों खौसेथिखौ लाबोनांगोन बे बिथांनि फोरोंलांनाय बाथ्रामोन दा जायखि जाया बर'नि गेजेराव दाबो खौसेथिनि आंखाला दङ जों नाजालांबाय थागासिनो दङ जुजिगासिनो दङ बोरै बर'नि गेजेराव जों जानो हायो बे बिथिंखौ जों नायनानै खामानि मावगासिनो दङ जायखि जाया आं गोजानाव बुंनो लुबैया बे समावहाय जोङो बड'फाखौ बर' हारिनि गेजेराव जोङो सिगांनि बाथ्राखौ बुंनो थाङोबा बड'फानि सिगांनि बाथ्रा बुङोबा जों गुरुदेव कालचरनि बाथ्राखौ जों रायखांनांगौ जायो बेनि नैथियावनो बर' हारिनि जि मोनसे नाख्रेबजानाय सुसिजानाय गादबजानायनिफ्राय जोंखौ बोखांनो थाखाय जाय समाव बर' हारिखौ फोजोबस्रांनो नागिरबायमोन बर'नि राव हारिमु गासैबो मुं मुसे खोमोरनो नाजादोंमोन बे समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सिगांबोदोंमोन गावनि गासैखौबो बुंनो थाङोबा नागारजोबनानै बुंनांगोन मानोना बिथाङा सासे गोजौ थाखोनिबो बिबानगिरि जाबायमोन सोरखारनि दा बे खाबुखौबो बिथाङा नागारबोनानै बर' हारिखौ सिबिनो बावसोमदोंमोन आरो जाय समनिफ्राय बर' फरायसा आफादनि बिथाङा रौता कनफारेन्सआव बिबानखौ लादोंमोन 1982 मायथाइयाव बे समनिफ्राय ओरैनो न'खरनि हालोद न'खरनि जि गोग्लैसोनाय हालोद आरो बिदा फंबाय बिमा बुरै गासैखौबो नोजोर होनानै बिथाङा गाव जे खस्थ'नि गेजेरजों फरायबाय सासे गोरों सुबुं जानो हाबाय बे हिसाबै साख्रियाबो मोनबायमोन ओंखायनो बावहाय थानानै खामानि मावनायनि गोसो जानायखौबो बिथांनि बाथ्रानिफ्राय एसे मोनथिनो मोननाय जादों मानोना रौता कनफारेन्सआव जि बिबानखौ लानो गोनां जादों बिथांखौ बुंनो थाङोबा नारसोना लाहोनाय बायदि जादों बा नारसोना लाहोनाय जादों आरो बे समावनो बिथां फंसे बाथ्रा बुंदोंमोन बर' हारिखौ लानानै खामानि मावलांनांगौबा बर' हारिनि खैदां खैफोदनि समावहाय जाय बिबानखौ आंनो दिनैहाय होबाय आरो आं नङाब्ला जेराव जालाबा गाव गनायनानै लानाय बाथ्राखौ बै समाव बुंदों बियो आरो बेजोंनो मोनसे बाथ्रा बुंदों आरो जोंबो नुबोदों बिथांनि खामानि गेजेरजों बेखौहाय बिबान लाखांनायनि उननिफ्रायनो बिथाङा गावनि न'खरजों सोमोन्दो थायाखै आरो बियो गावखौ बावसोमनानै हारिनि थाखाय खामानि मावदोंमोन न'नि जेसेबां बुंनो थाङोबा सुखु दुखुनि बाथ्रा बा बिमा बिफानि सोमोन्दोनि बाथ्रा बिदा फंबायनि सोमोन्दोनि बाथ्रा बेखौ नाथ्रोदनानै बियो आबुङैनो गावखौ बावसोमनो हारिनि थाखाय मावबोदों दा बिब्दि सुबुं मोननांगौआ गोब्राब नाथाय जों मोनदोंमोन खाफाल गोनांमोन बाथ्रा बेल' अबथिरा थांखिया जाफुंनि आगोलावनो बिथाङा केन्सार बेरामजों रुंसारि जालांनांगोन आद्रा थानाय खामानिफोरखौ जोङो नाजाबोबाय खामानि मावबाय बेनि गेजेरजों बर'फ्रा गोरोबथा खालामबोबाय गिबि गोरोबथाखौथ' मिथिगौ जोङो BSc गोरोबथा खालामदोंमोन बै समाव आदा सानसुमा खुंगुर बैसोमुनि दैदेननायाव 1993 मायथाइनि 20 फेब्रुआरि गिबि बर'नि गोरोबथा BSc बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल बेखौ जों खालामनो मोनबोदों बेनि उनावहाय BLTनि हाथाजांखिनि गेजेरजों बर' फरायसा आफाद जयै जों दिल्लीयावहाय बुंनो थाङोबा 2003 मायथाइयाव आरोबाव मोनसे बर'नि गोरोबथा BTC गोरोबथाखौ बेनि उनावहाय नै थांनाय 2020 मायथाइनि 23 जानुवारियाव जोङो बिथांमोननि दैदेननायाव बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिसाबै 9 थानानै दैदेनदोंमोन आरो NDPनि मोनब्रै फेक्सन
आरो लोगोसे जों खौसेथि फरायसालिम आफाद जथायै जोङो थामथि बर'नि गोजोन बाथ्राफोरखौ बेफोर बिजिरनानै बोरैहाय जों खौसेयै खामानि मावनो हायो आद्रा थानाय थांखि मिजिं सिमांफोरखौ बोरैहाय जों मावफुंनो हायो बेफोर गोबां बाथ्रा दंबावो जों नाजालांनि खौसेनो नाजालांनो जुजिलांगोन आद्रा थानाय खामानिखौ जों मावफुंनो हाथों बर'फ्रा उपेन्द्र ब्रह्मआ जानो हागौ जोंनि मावनाय दांनायनि सायाव बा जोङो जेब्ला मोजाङै मावफुंनो हागोन देरहासार जानो हागोन खौसेयै जयै बर' हारिखौ मावफुंनायाव बर' हारिखौ सानसे समाव जेब्ला जों गेरेमसा हारि माहारिनि स्टेज वार्ल्डआव जोङो बुहुमाव जोङो बे स्टेजसिम लांनो हागोन अब्ला बिथांनि जोङो थारैनो गोजोनगोन होननानै जोङो फोथायनो हायो दा मावनांगौआ गोबां थाबावबाय इसोरा जोंनो बोर सारस्रिथों गोग्गो देहा लानानै जों बयबो खामानि मावनो हाथों हारिनि थाखाय आरो बावसोमनानै जोङो बिहोमा होनो हाथों बे मिजिंजों दिनैहाय नोंथांमोन साफ्रोमनोबो फुंबिलिनि समावहाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मोनसे जोनोम सानजों लोगोसे फरायसा सान फालिनाय बे हाबाफारियाव दान्दिसे नोंथांमोननि सिगाङावहाय दान्दिसे बाथ्रा बुंनाय बे बुंनायनि गेजेरजों आंनि बिबुंथिखौ आङो नोंथांमोन साफ्रोमनोबो आरो फिन खेबसेबाव गाहाम हामलायनायजों लोगोसे साबायखर खालामनानै फोजोबनाय जाबाय बिथांसिम साबायखर जासिबाय जोबनायाव दिनैनि बे गोथार हाबाफारिखौ बयबो खालायनानै दिनै मावफुंना होनायनि थाखाय बर' कसारि अनसायगावनाय खुंथायनि जानानै गासैनिबो